जोनोम जाजेननायनिफ्रायनो एबसुआ हारिनि बायदि बायदि बिथिङाव हाबा मावबोबाय थादों। हारियाव गुन गोनां सुबुं सम्पद सोरजिनायनि थांखिजों 2006 इंराजि मायथाइनिफ्राय गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखिनि गेजेरजों एबसुआ सोलोंथाइनि बिथिङाव हाबा मावबोदों। बेबादिनो गुबुन गुबुन दखरा आफादफोरा बोसोरफ्रोमबो गोलोम बोथोरनि बन्दनि समाव फरायसुला फरायसुलिफोरनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाइ मावबादाखौ जगायबोदों। थिग बेबादिनो कक्राझार जिल्ला एबसुनि बेन्दोङाव थानाय दतमा दखरा एबसुआ दिनै थाखो 9 आरो 10 नि फरायसाफोरखौ लानानै दिनैनिफ्राय गोरलै बिगियान, गोरलै सानखान्थि आरो इंराजि रावखान्थि आयदाखौ लानानै बेसेन नाङै फोरोंथाइ मावबादाखौ जागायदों। दिनै दतमा दखरा एबसुनि बे गोलोम बोथोरनि बेसेन नाङै फोरोंथाइ मावबादा बेखेवनाय हाबाफारियाव बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लायो कक्राझार जिल्ला एबसुनि लोगो आफादगिरि खाम्फा बसुमतारिया। हाबाफारियाव बाहागो लानानै जिल्ला एबसुनि लोगो आफादगिरि खाम्फा बसुमतारि आरो दतमा दखरा एबसुनि आफादगिरि देदसुं ब्रह्मआ मा फोरमायदों फै बे समाव आबुङै मिथिना लानि। जोंनि सिनियर जोंनि दैदेनगिरिफ्रा जोंनि जायफोर दिनै मुंख्लं जालांबाय बिथांमोना सोमावसारनायनि गेजेरजों मोनसे बिथा सोरजिनांगौनि थाखाय मोनसे थाग्रा खुलि गायसनलांनांगौनि थाखाय सोमावसारनानै दिनै मुंख्लं जालांबाय। बिथांमोना मोनसे जोंनो मोजां मोनसे थासारि होफैबाय, मोनसे मोजां इनभाइरनमेन्ट होफैबाय। जोङो दिनैनि थारिखआव जोंनि फरायसाफोरखौ जोंहाबो दिनै खारनाय बारनायजों लोगोसे फारफ्रोमबो बिथिङाव आखा फाखा खालायनायनि मोनसे सम फैबाय। मुलुगजों दिनै जुजिनायनि मोनसे सम फैबाय। दा बेनि थाखायनो जोंनि साफ्रोमबो फरायसाफोरखौ जोङो दिनै सफ्ट स्किलनि गेजेरजों फारफ्रोमबो बिथिङाव दिनै जोङो आखा फाखा खालायहोनायनि मोनसे जे थांखि आरो मिशनखौ लानानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावगासिनो दङ। नोंथांमोननि थांखि बायदि जिहेतु सासे फरायसाखौ जिउआव जाफुंसार जाहोनो थाखाय बिमा बिफायाबो बिफाव थायो, बिबान दं। बिथांमोननिसिम मा खावलायनाय जायो? गार्जेन हिसाबैथ' मेन रल दङ। दिनै फोरोंगिरि सार मेडाममोननि फोरोंनायजोंल' दिनै सासे गथ'आ जाफुंसार जानो हाया। मानो होनबा दिनैनि थारिखआव गार्जेनानो मेन रल। दिनै बियो सासे फरायसाया फुंनिफ्राय दिनै सिखारनानै दिनै न'खराव माबायदि फरायो आरो बेलासियाव मोनाबिलियाव माबायदि फरायो बेखौ गार्जेन हिसाबै दिनै दिथा होनायनि दिनै मोनसे सम फैदों। गार्जेना गासैबो मावनो हायैनि बाथ्रा गैया। गार्जेन जुदि न'खराव परिबेसा मोजांबा, गार्जेननि न'खरा जुदि रायलायनाय बिहेभियारा गासैबो फरायसानि सायाव बा गथ' गथायनि सायाव मोजांबा दिनै सासे निस्सय दिनै जोंनि फरायसाफ्रा जाफुंसार जागोन। गार्जेना जुदि बोलो होयोबा, गार्जेना जुदि सानोबा दिनैनि थारिखआव जाफुंसार जानो हायो। दा बेखायनो आङो खावलायहरनो सानदों जोंनि साफ्रोमबो गार्जेनखौ। दिनै जोङो नुदों इउपिआव सासे बोरमा गुमग्रा न'खर जायखौ जोङो पबन कुमार होननानै बुङो, बिथाङा थांनाय बावै इउपिएससिआव 239 रेंक लानानै दिनै बिथाङा मोनसे प्रुभ खालायदों। गोरिब न'खरनिफ्राय बिथाङा इउपिएससि आनजादाव दिनै पास जानानै आइएएस अफिसार जानो हादों। बिथांनि न'खरा दिनै बिथांखौ फोरोंनायाव माब्लाबाबो खहा खालायाखै, माब्लाबाबो जेननानै थायाखै। बिथांनि न'खरा दिनै बिमा बिफाया गथ'नि सायाव, फिसालानि सायाव मोनसे फोथायनाय लानानै दिनैहाय फोरोंनायनि गेजेरजों दिनै बोरमा गुमनायनि गेजेरजोंबाबो दिनै बिथाङा दिनै इउपिएससि आनजादखौ दिनै पास खालायनानै दिनै जोंनि भारताव मोनसे मुं सोरजिदों। दिनै जारिमिनारि जादों। बोरमा गुमग्रायाबो दिनैहाय इउपिएससि आनजादखौ उथ्रिनो हायो, आइएएस अफिसार जानो हायो। थिग बेबायदिनो जोंनियावबो दङ गोबां दिनै जाय फरायसाफ्रा दिनै गावसोर बिमा बिफाफ्रा दिनै नाजानायनि गेजेरजों दिनै जाफुंसार जानो हानाय जों नुनो मोन्दों। क'क्राझाराव सासे क'क्राझार बे माने माइखि बाजार होननानै बुङो जोङो जायखौ, बेवहाय सासे जोंनि दाउ दानग्रा फालांगि दङ। बे दाउ दानग्रानि फिसालाया दिनैहाय मोनसे समावहाय गाव बुंनानै लादोंमोन आं जेरैखि जाया डाक्टार फरायगोन। दिनै बिमा बिफाया बिनि नाजानाय, बिनि साननाय आरो बिमा बिफानि नाजानाय, बिमा बिफानि दिनै माने साहस आरो बोलो जे दुखु खस्थ'नि गेजेरजों बिथांमोना दाउ दाननानैबाबो फिसालाखौ फोरोंनायनि गेजेरजों दिनैहाय माने गुवाहाटि मेडिकेल कलेजाव दिनै MBBS दिनै 4th सेमाव दिनै फरायगासिनो दं बे गथ'आ। दा दिनैनि थारिखआव ओंखायनो जोंनि गार्जेन बिथांमोनहा आंनि न'खराव जेबो गैया, आंहा जेबो गैया, दुरबल बिदिखौ साननानै लायोबा जों माब्लाबाबो जोंनि फंबाय बिनानावमोनखौ बा गथ' गथायखौ जोङो मानसि खालायनो हानाय नङा, सुबुं सम्पद खालायनो हानाय नङा। दा दिनै जोङो बयबो गार्जेन हिसाबै मोनसे हस्लानि गेजेरजों, मोनसे
मोनसे साहसनि गेजेरजों जोङो मोनसे थांखि लानांगोन गथ' गथायखौ जेरैखि जाया आं सासे सुबुं सम्पद बानायगोन सासे मोजां सुबुं बानायगोन आरो मोजां मानसि बानायगोन बे थांखिजोंसो जोङो जुदि बयबो दावगायोबा निस्सय जोंनि गारजेन बिथांमोनहा साननाय हनाय जोंनि समाजा लुगैनाय जोंनि ससाइटिया लुगैनाय जों बर' हारिया लुगैनाय जोंनि हादोरा लुगैनाय जोङो मोनफुंहैनो हागोन होनना जोंहा फोथायनाय दं।